सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एज्युर्ड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।